Pocso Rabe Undi siख्लाफोरजों दा बेराय आदै Pocso Rabe केस होजागोनबो सिलाय दैग्राया सिलायजों थैयो ओरैबायदि बुंदों Pocso Rabe जे गान भिडिअ आंनि प्रेक्टिकल बसुमतारी इउट्युब चेनेलाव आपल'ड खालामनाय जादोंमोन बेनि बिसय नोङो आंखौहाय ससियेल मिडियायाव फैनानै नोंनि फेसबुकनि दारै नोङो बुंदों आरोखि प्रेक्टिकेला सासे गुन्डा गोसोनि मानसिमार बियो दिनै प्रमान जाबाय बिथांनि मेथाइनि दुवारैनो Pocso Rabe मा बेखौ रोजाबनायनि सिगां बिथाङा साननानै नायाखैमोन नामा मा गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेब बरायहरनाय थाबाय थ' लोगोफोर दासान्दि नोंथांमोना नुगासिनो दङ ससियेल मिडियानि दारै बिथां जोंनि बर'निनो कमेडियान एक्टर बिथां प्रेक्टिकल बसुमतारीनि बिथांनि मोनसे भाइरेल भिडिअ ओंखारगासिनो दङ दायो बा सोलिगासिनो दङ ससियेल मिडियानि दारै नङा होमब्ला लोगोफोर थ' बिथाङा साननैसोनि सिगाङावहाय Pocso Rabe संनि मिउजिक भिडिअखौ बिथाङाहाय गावनि चेनेलनि दारै आपल'ड खालामदोंमोन थ' बेखौनो लानानै दिनै गोबां ससियेल मिडियायाव ओरैबायदि मोनसे सोंखारिनाय जादों बिथां Pocso Rabe सं बे मेथाइआ मा ओंथि गोनां जेबो ओंथि गैया हारिनि थाखाय गुबुंले खालामनाय बेफोरबायदि बाथ्राखौ लानानै दिनै ससियेल मिडियायाव गोबां सोंखारिनाया सोमजिदोंमोन थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजि मोनगोन थारैनो बिथां प्रेक्टिकल बसुमतारीया ओंथि गोनां खालामनानै बे मेथाइखौ दिहुनदोंमोन ना ओंथि गैयै खालामनानै दिहुनदोंमोन आरोना लोगोफोर थ' जियानो जा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजि मोनलांगोन आरोना लोगोफोर प्रेक्टिकेला सासे गुन्डा गोसोनि मानसिमार बियो दिनै प्रमान जाबाय बिथांनि मेथाइनि दुवारैनो Pocso Rabe मा बेखौ रोजाबनायनि सिगां बिथाङा साननानै नायाखैमोन नामा मा जागोन बेखौ रोजाबोब्ला आंनिफ्राय जे गोरोंसिन मानसिफोर दङ बे गानखौ आं खननानै हगारोब्ला जे मा जाहैगोन बेखौहाय प्रेक्टिकल बसुमतारीया मोनथियाखैमोन नामा समाजाव मा गोहोम गोग्लैनो हागौ मा माने सब समय जिनिसखौ बे कमेडिजों लाब्लानो जागोन नामा बेबोथ' कमेडिनि बाथ्रा नङा बियो लाजि फोनांबाय बे प्रेक्टिकल बसुमतारीया समाजखौ दिनैहाय आरो बुंथिदोंमोन बियो जे गावनि हिन्जावखौ नुयोब्ला इउपिपिएलनि आइटिसिएल लिडार नेताफ्रा माने खुदै गलायगोन होननानै नंगौ नंमारगौ बे बाथ्राया इउपिपिएलनि मानसि नङा गावनो खुद स्वयं जे गोरलै सिख्लाफोर नुयोब्ला गावनो खुदै गयो गोदानल' नागिरो नंगौ जेरै गारि गस्लाफोरखौ फाल्थायो बेबादिल' बिथाङा फाल्थायनो लुबैयो जेरै दाखालि गाव हाबा खालामनानै लाबोनाय हिन्जावाखौनो बिथाङा न'आव सान्थि दोनाखै मालाबा खासि खथ्रायाव माब्लाबा न'आव खारनानै थाहैनांगौ जादों हिन्जावखौबो बुयो बिथाङा न'आव सान्थि दोना बिमा बिफानिफ्राय सम्पति बियोनो आरो हिन्जावा बेनो न'आव खारनानै थाहैनांगौ जायो बेफोरनो बिनि मेन आसल नुजाथिनाया गराय बायदि बे मानसिया गराय गामिनि मानसियानो बेखौ बेबायदि होननानै बुङो मा जों मोनथिया नामा प्रेक्टिकेलनि परिबारनि सोमोन्दै नोंथाङा बेबायदि उन्दै गथ'फोरनि सिगाङाव बेबायदि मेथाइ खननाया बेसेबां मोजां जादों बेबायदि मानसिखौ बिपिएफआ बोरै लाखिनानै दोनबाय थादों बेबायदि मानसिखौ बिपिएफआ गोख्रैनो बयकट खालामनांगौ एक्सपेल खालामनांगौ बेबायदि मानसिखौ पार्टिनिबो असनमान खालामबाय बियो सोररा बे मानसिया होननानै बुङोब्ला बुंनांगौ जायो बिपिएफनि प्रेक्टिकल बसुमतारी बिपिएफआव थाहैबाय नालाय दा बेबायदि बियो मा होनो बोलोग्रा जादों बेबायदि बिपिएफ पार्टिनिबो बदनाम जागासिनो दङ प्रेक्टिकेलनि दुवारैनो बिनिखायनो बिपिएफआबो बे प्रेक्टिकल बसुमतारीखौ माबार होयन हरनांगौ मा सानखांबायो सिगांबो खनखांबाय बियो बाजारि थाजारि होननाय मेथाइ बेफोरो मेथाइफ्रा मोजां जादों नामा मा बर' हिन्जावफ्रा मानो नायनानै थाखो माबायदि बाजारि मेथाइ बिलाय माबायदि Pocso Rabe मेथाइ बिलाय बुजिया नामा बियो Pocso Rabeआ संबिधानाव मानो बेबायदि मेथाइ गोदाव सोराव खननांगौ बिलाय प्रेक्टिकेलखौ गोख्रैनो हमनानै जेलाव सोनायनि बेबस्था खालामनांगौ रायजोफोर बे जोंनि महिला बिमाफ्रा बिथांनि सायाव गोख्रों एक्सन लानांगौ बेबायदि जितु लाया होनोब्ला नेक्स्ट बाराव बियो बिनि खर'आ देरलांबावगोन आरो बांसिन गाज्रि मेथाइफोर बिथाङा दिहुनबावगोन गासैबो समावनो गासैबो बिथिङावनो मोनसे कमेडि लाब्लानो जाया कमेडिया कमेडिनि जायगा दङ नोंथाङा दा सासे
सरकाराव थानाय बिपिएफ मानसिनिबो दोलो आरो नोंथाङा बेबायदि गाज्रि खुगाजों जोंनि गेदेर गेदेर नेताफोरखौ बखिबायगासिनो दङ। लाजिनांगौ नोंथाङा। नोंथांनि गोसोआनो बिराद गाज्रि। नोंथाङा मानसिबो नाया दुनसिबो नाया। बिदिनो फाव फेसनफ्राथ' मोख्रानिखा बा मोसानायानो होन एक्टिंआनो होन माबा रायलायनायावनो होन सब समय बिथांनि माइन्डआनो बेबायदिनो गाज्रि गुबुंले। बिनिखायनो बिथाङा बेबायदि गाज्रि मेथाइफोरखौ खननो थाखाय गोसोखाङो। दाखालिबो खनबाय माबा बाजारि माबा थाजारि होनलायनानै आरो दाना पक्स' रेप गोदान खनबावलायबाय बिथाङा। मा नोंसोर रावबो बिनि सायाव एक्सन लानो गोसो गैया नामा? बिनिखायनो आं बुंदों जे बिपिएफआ गोख्रै बिथांखौ एख'नांगौ। जायनि जाहोनाव बै बाराव बिपिएफआव जयेन जायोब्ला बिपिएफनि सासे मानसिया बुंदोंमोन वार्कारा जे प्रेक्टिकेला बिपिएफआव जेबो खामानि गैया खिबो गैया होननानै। बिनिखायनो बयबो प्रेक्टिकेलखौ डिमान्ड खालामनांगौ जे बिखौ बिपिएफनिफ्राय बयकट खालामनांगौ होननानै। बियो सावथुन मुलुगखौबो लाजिफोनांबाय बेबायदि मेथाइ खननानै। मा मेथाइ बेलाय लाजिसिंसिंनो खननायनि सिगां लाजिथाराखै नामा? सोरबाफोर खिन्थाथाराखै नामा? पक्स' रेप मा बियो? बेबायदि बिराद गाज्रि जादों मिस्टार प्रेक्टिकेल। नों गावनि हिन्जावखौनो सामलायनो हायाखै आरो गोदान नोङो बेबायदि खालामबायदों नामा? गावनि हिन्जावखौ बुयो नोङो, होखारो नोङो, सान्थि थानो होआ नोङो। दाथ' बियो न'आव थांनानै दंहैयो। एथ' महिला हिन्जावखौ लानानै नोङो दुगा। लाजि रोङाबो। गोबां नोंनि हिन्जावनि बिसयै आङो मिन्थिगौ, नाथाय आं बुङाखैसो। मिस्टार प्रेक्टिकेल नोंनि हिन्जावनि बिसय आं गोबां मिन्थिगौ। जाम्बुगुरिनिफ्राय बनगावनिफ्राय जयगावनिफ्राय न'सिम नोंनि आखायाव बेसिम आङो बिनि सोमोन्दै मिन्थिगौ। मा सानदों नोंलाय मिस्टार प्रेक्टिकेल? गानफ्राखौ मोजाङै खन। उन्दै खोनासङो गेदेर खोनासङो। समाजखौ गुबुंले दाखालाम नोङो बेबायदि। मोजां खालामोला मोजां कमेडि खालामोला खालाम। नाथाय बेफोरबायदि जे समाजाव गोहोम गोग्लैनाय मेथाइफोर बा भिडिअफोर मत दाखालाम नोङो। नङाब्ला नोंथांखौहाय इउटुबावबो जों नोंनि भिडिअखौबो जों बयकट खालामनाय जागोन। बे हाग्रामा महिलारि सारा मा खोनासंगो? ना हाग्रामा महिलारि सार बिथाङा बेबायदि मेथाइखौनो मोजां मोनो नामा? ना बिपिएफनि गासैबो मानसिया बेबायदि माबा वार्कारफोरखौ बा बेबायदि सिंगारफोरखौनो मोजां मोनो नामा? मोजां मोनोब्ला नोंथांमोना दोनबाय थागोन, जों बेखौ सानगोन आरोखि। मोजां मोननायखायनो नोंथांमोना बे मानसिखौ गावसिनि पार्टियाव दोनबाय थादों होननानै जोङो साननो हागोन। बेनोसै।